Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजां दङ आसाम पुलिस रिजाल्ट बेनिफ्राय SLRC रिजाल्ट बेनि सायाव गोबां गोनो गोथो जागासिनो दङ स' बेनिफ्राय गोबां कमेन्ट्सफोर फैदों जे फेक इनफरमेशन मानो होदों होननानै आं मिथिया स' नोंथांमोना बोरै कमेन्ट्स खालामदों आरो बबेयाव नुदों जे नोंथांमोना 18 सेप्टेम्बराव रिजाल्ट मोनगोन होननानै दा लोगोसे जोंहा पोस्टआ फैगासिनो दङ 2000 रिजाल्ट्स 22 सेप्टेम्बराव बेखौ बुंदों CMआ दा लास्ट उइकआव नोंथांमोना बबे रिजाल्टखौ मोनगोन बेनि सायावबो डिसकास खालामगोन दा लोगोफोर गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ बेले बेजे दा बे भिडिअ खालामनायनि जाहोना बेनो जे नोंथांमोननो क्लियारिफिकेसन दा लोगोफोर गोबाव खालामा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला जबनि आपडेट मोननो दा जों थांग्रोनि फैया आसाम पुलिसनि अफिशियेल साइटआव मा जामारदों आरो लोगोसे रिजाल्टआ फैगोन ना फैया जोंहा कमान्डो रिजाल्टआ दा जों बेखायनो फैबाय आसाम पुलिसनि अफिशियेल साइटआव SLRCआव बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा दासिमबो जेबो अफिशियेल नटिफिकेसन मोनाखै जे रिजाल्टआ होमारसिगोन होननानै नाथाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन CMआ जे 15 सेप्टेम्बराव आसाम पुलिस कमान्डोखौ रिजाल्टखौ होगोन होननानै देन बेनिफ्राय जोङो रिजाल्ट पर्टेलाव गोबां नायगासिनो दङ नोंथांमोनाबो गोबां नेगासिनो दङ जे रिजाल्टआ माब्ला फैगोन होननानै दा फाइनाली दासिमबो फैयाखै जेब्ला फैयो नैबे गोदान रिजाल्टआव फैखायो निउ रिजाल्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोननो हायो नाथाय मोनसे बाथ्रा जोंहा कमान्डो रिजाल्टखौ मेनसन खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोना रिजाल्टखौ मोनखासिगोन जायखिजाया नोंथांमोना बे दानाव मोनगोन बेनिफ्राय टेकनिकेलि इसुनि थाखाय होआखै जानांगौ जायखिजाया नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन देन बेनिफ्राय मोजां बाथ्राया बेनो ABUB नोंथांमोननि रिजाल्टआबो 22 सेप्टेम्बराव चान्सआ दङ मानोना नोंथांमोना मिथिखादोंमोन जे जोंहा 22 सेप्टेम्बराव गासै 2000 पस्टनि साख्रि होगोन होननानै दा बेखौहाय सिगांनो टुइट खालामखादोंमोन आपडेट खालामखादोंमोन अफिसियेल हिसाबै देन बेनिफ्राय जोंहा थांसै नेक्स्टआव दा गोबां नोंथांमोना बेले बेजे जागासिनो दङ जों फैबाय दायो सेबायावहाय देन जों सेबायाव थांनाय लोगो लोगो sebaonline.org बेनिफ्राय जों डेस्कटप साइट खालामना ला मबाइलाव नायोब्ला बेखायनो जों डेस्कटप साइट मोनसे अप्शन मोनदोंना बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि पेजआ अपेन जायो देन बेनिफ्राय जोंनि एग्जामा जादोंमोन नैबे Gr.4आ फार्स्ट जादोंमोन देन सेकेन्डआव जोंहा जादोंमोन Gr.3आव आरो थार्डआव जादोंमोन ड्राइभार पस्टआ जादोंमोन स' बेनिफ्राय जोंनि रिजाल्टखौ बुंदों जे अक्ट'बराव मोनगोन होननानै बेनिफ्राय फुजानि सिगां मोनसे बेनिफ्राय फुजानि उनावहाय मोनसे होगोन होननानै दा बिदिब्ला जोंनि एग्जामा जादोंमोन जे नैबे Gr.4आ जाग्रोदोंमोनखाय बेनि रिजाल्टआ फैनायनि चान्सआ दङ नाथाय बेयाव बुङाखै जे 18 सेप्टेम्बराव रिजाल्टखौ मोनगोन होननानै अके स' 18 सेप्टेम्बराव रिजाल्ट होगोन होननानै जेबो अफिसियेल सर्सनिफ्राय मोनाखै आरो होआखै अफिसियेल पेजआव दासिमबो होआखै दा माखासे चेनेलाव बबेनिफ्राय मोननानै नैबे 18 सेप्टेम्बराव मोनदों होनदों स' बे बिथांमोननि खोथासै बबेनिफ्राय मोनदों दा बेखौनो गोबां बेखौनो दायो गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ जे आंनियाव जे 18 सेप्टेम्बराव नों मानो होदों होननानै रिजाल्टखौ मोनगोन होननानै फेक इनफरमेशन मानो होदों होननानै दा सोरनि चेनेलाव होदों आं मिथिया स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै जाबाय सोर होलाबायदों 18 सेप्टेम्बराव रिजाल्ट मोनगोन होननानै फेक इनफरमेशन आंखौ होदों होनना गोबां कमेन्ट्स खालामदों स' नोंथांमोना चेनेलखौ चेक खालाम चेनेला सोरनि आं मिथिया बबेयाव मोनदों बे नोंथांमोननि बाथ्रासै नाथाय 18 सेप्टेम्बराव मोननायनि चान्स गैया मानोना जेबो अफिसियेल नटिस गैया आरो जेबो अफिसियेल सर्सआवबो लिरनाय गैया अफिसियेल पेजआवबो दा बाथ्राया जाबाय मोनसेल' लिरदों जे जोंहा 22 सेप्टेम्बरावलायनो 2000 साख्रि भेकेन्सि होगोन होननानै एपइन्टमेन्ट लेटार बा रिजाल्टखौ होगोन फाइनाल लिस्टखौ अके स' बे जाखादोंमोन जोंहा दाखालिनो अफिसियेल आपडेट मोनखादोंमन दा जोंनिया मोनसेल' आपडेट होदों CMआ जे दुर्गा फुजानि सिगां मोनसे रिजाल्ट मोनगोन बेनिफ्राय उनावहाय मोनसे रिजाल्ट मोनगोन बेनो जाबाय SLRC एबा डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव स' नोंथांमोनाहाय मोननाय जागोन दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो क्लियार जाबाय दा आंनाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे नोंथाङा मानो फेक इनफरमेशन होदों होननानै 18 सेप्टेम्बराव रिजाल्ट स' नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालाम आं भिडिअ होया दाखालिबो होआखै थ' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दासो भिडिअ आपल'ड खालामदों गोबाव जाबाय आरो बेनि सोमोन्दै 18 सेप्टेम्बराव होगोन होननानै रिजाल्टखौबो आं नोंथांमोननो भिडिअ खालामाखै दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आसा खालामो भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम बेनो जाबाय Bodo Gr.4 अफिशियेल इउटुब चेनेलाव